नंगौ जों दिनै बिसाया गासिबो एग्जिकिउटिभ मेम्बारशिपखौ लानानै जोबोद गोनां माखासे आयदानि सायाव सावरायनाय जाबाय दा गिबियावनो जोङो स्पेसियेल कनभेनसन लिंगोन बे टार्मिनेटिं पिरियड दा बेवहाय जोङो रिसाइफल खालामगोन सोद्रोमाफोरखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि 9 अक्ट'खालि क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार टाउनावनो जोङो स्पेसियेल कनभेनसन लिंनो थांखि लानाय जाबाय बिनिफ्राय फैगौ बोसोराव बुंनोसै माने जानुवारिनि जोबथा सप्तायाव माने फिल्म एवार्डखौ जोङो खुंफुंगोन आरो बे मोननैयानो मेजर बेखिनिखौ जों दिनै मोजां सावरायनाय जाबाय बबे टाउनाव खुंनायनि थांखि लादों क'क्राझार टाउनावनो लानो सिगांनाय जाबाय बे डिसिसना फाइनाल बेथ' गासिबो जिल्लानिफ्रायनो फैजोबगोन बेनिफ्राय जोङो गभर्नमेन्टखौबो इनभल्भ खालामगोन जों सान्दों देग्लाय गभर्नमेन्टजों सावरायनानै जोङो थांनाय बोसोरनि बायदि माने बलिउडनिफ्रायबो जोङो एक्टर बा एक्ट्रिस लाबोनो जों बावैसोनि उनाव जों थांखि लागोन मोनसे बाथ्रा सरसा जाबाय थायो जे असमिया बा गुबुन हारिसाफ्रा हारिमु बिथिङाव दावगालांबाय खिन्थु बर'नि सावथुनफोरखौ नायोब्ला दाबो सिगांनि बायदि लेभेलाव नुनो मोनो खारना मा जाहोना जाहैबाय जोंहा प्रडिउसार गैया आरो बिनिफ्राय रां बाहायनो हाया बे मथे माने गुबुन सावथुनफोरबायदि जोङो दाबो इसेबां डेभेलप खालामनो हायाखै थेवब्लाबो प्रडिउसार बिथांमोनहा गावसोरनि नाजानायजों गावसोरनि गोहोजों गावसोरनि सोलोजों बिथांमोना माने दिहुनगासिनो दं सावथुनफोरखौ बिनि थाखाय आं सावथुन दिहुनगिरि बिथांमोननो साबायखर होयो बिनि थाखायनो जोङो बे माने रावनिफ्रायबो जोङो सहाय मोनैनि थाखायनो हयथ' प्रडिउसारफ्राबो मार्केट गैयिनि थाखायनो जेरै रोखोम नांगौ बेबायदि माने टेकनिकजों दाबो माने फिल्मखौ दिहुननो हायाखै जों बिदि सानो सेरेमनि बेखौ मुम्बाइआव खुंनायनि खोथा बुंदों बिथाङा देग्लाय जुदि सरकारा गोदान फैया बिटिसिआव माबायदि सरकारनिफ्राय नोंथांमोना हेफाजाबखौ आसा खालामो मैनाथ' बे फाइनान्सियेल हेल्प बिथांमोनहा जों एसे सावरायनायबो जाबाय बिथांमोनहा माने नांगौ रोखोम हेल्प होगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो खिन्थु बे बम्बाइआव खुंनाय मानाया बे जोंनि थाखाय एसे माने कन्ट्रभार्सियेल जागोन होननानै जोङो बेखौ डिसिसनखौ जोङो माने एंगारनानै थादों आरो सिगाङाव थांनाय बिसायख'थियाव जिहेतु जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों जे नोंथांमोना बिसानिफ्राय सासे आर्टिस्टखौ एरख'नाय जोङो खोनानो मोन्दों थारैनो बेनि जाहोन सोरखौ एरख'दों जों बेखौ एसे बुङोब्ला मोजां नङा चिरां जिल्लानिफ्राय एरख'नायाथ' बे चिरां डिस्ट्रिक्टनि खोथा बेखौ जों बुंनाय नङा खिन्थु मोनसे माने माखासे इनडिसिप्लिननि थाखाय बिथांखौ माने चिरां डिस्ट्रिक्टआ साबजानाय मोनाखै बे सैथो खोथा बेनिफ्राय बिथाङा गावनो माने जोंनि सेन्ट्रेल कमिटियाव रिजिगनेसन माने बिबाननिफ्राय एंगारनायनि गावखौ एंगारनायनि मोनसे लाइजाम हरदों बे मथे जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय जादों नाजावनाय जादों जोंहा टार्मिनेसन देग्लाय बोसोराव जासिगोन बोसोरथाम जासिगोन दा बे टार्मिनेसनाव जों कनभेनसन लागोन ना कनफारेन्स लागोन बेनि थाखाय जों सावरायनाय जाबाय जों स्पेसियेल टार्मिनेसन कनभेनसन लागोन होननानै जों दिनै बिथांखि लानाय जायो आरो लोगोसेनो जोंनि जा स्निथि बर' फिल्म एवार्ड फांसन जों बेखौ बबेयाव माबोरै खुंनाय जागोन बेखौबो जों दिनै डिसिसन लानाय जायो आरो जोंनि जिखिनि जिल्ला आफादफोर दं जिल्ला आफादफोराव जेनेबा एसे दाबावनो गोनां जिल्ला आफाद लोगोसे माखासे जिल्ला आफादाव पर्टफलिय'सफोरनि किसुमान दाफामबावनो गोनां बडिफोरखौ इनकमप्लिट जानायफोरखौ जों कमप्लिट खालामनायनि बिथांखि लानाय जायो दा नभेम्बरनि 9 थारिखआव जों जोंनि स्पेसियेल टार्मिनेसन कनभेनसनखौ जों लानाय जागोन बेयाव बडि फर्मेसन जासिगोन आरो जानुवारिनि लास्ट उइक बेयाव जोंहा एवार्ड फांसना जासिगोन एवार्ड फांसनखौ जोङो देग्लाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेन्दोङावनो लानाय जागोन जानुवारिनि लास्ट उइकआव आर्टिस्ट जोंहा जेनेबा थांनाय समफोराव जिखिनि गरजियासलि जालांदोंमोन एवार्ड फांसनफोरा जों एसे हिन्स मोनदों देग्लायनि सरकारा बेनिख्रुइ बांसिन मोजां खुंनानै होगोन होननानै बिथांमोना हिन्स होदों जोंनो बे लेखायै जों देग्लाय एसे आगै थाहाय बडि फर्मेसनखौबो खालामनाय जासिगोन आरो जोंनि जा स्पेसियेल कनभेनसन बेखौबो खालामनाय जासिगोन बेनि थाखाय जों दिनैनि बे सेरफांगुरियाव
बे एग्जिकिउटिभ मिटिंखौ लानाय जाबाय आरो जाबाय खोमा दिप्ति बसुमतारीनि बेलायाव मा बुङो चाइना हादराव दिप्ति बसुमतारीया जिखिनि दिनै दावखोनानै दङ चाइनायाव बिथाङा इन्डियाखौनो रिप्रेजेन्ट खालामदों बिउटि कन्टेस्टआव बे समाव जिहेतु भटिं सिस्टेमावसो माने बे उइनिंनि रिजाल्टआ फैगोन नालाय बेखायनो जों गासैबो बर' रायजो राजाखौ बिथांखौ जों भट होनो थाखाय जोंनि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय जोङो खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ जाहाथे सापर्ट खालामो मेन्टेलि आरो भटिं खालामनानै जाहाथे सापर्ट खालामनानै देरहाहोनानै फैहोनो हायो बेनि थाखाय जों बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसना रायजो राजाखौ खावलायनाय थायो